अहंकारा मानसिखौ फोजोबस्राङो आरो अहंकारा मानसिखौ जाम्बा खालामो आरो अहंकारा मानसिखौ मानसिजों गासैखौबो एलके प्रडाक्शन इउट्यूब चेनेलसिम फिन बरायफिनबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इन्ट्रेस्टिं आरो खोब थुलुंगा गोनां आरो ओरैनो जेनेरेलि गासैनिबो मिथिनो गोनां मोनसे बाथ्राखौ सावरायनो होननानै भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोननो आङो दिनै मोनसे इन्ट्रेस्टिं सासे गिदिर मानसिनि स्ट'रि मोनसे खोन्थानो नागिरदों आरो बे स्ट'रिया नोंथांमोननि जिउआव बे बिथिङाव मोनसे सोलायनाय लाबोगोन आइ एम सियर। आरो बे रोखोमनि स्ट'रिखौ आं नोंथांमोननि सेराव शेयार खालामो मानोना बेबायदि स्ट'रिखौ आं बिराद मोजां मोनो आरो बे रोखोमनि स्ट'रिया मानसिनि जिबनखौ सोलायनो हानाय पावार दं। आंनि जिबनखौबो गोबां बिथिङाव बे रोखोमनि मरेल स्ट'रि आरो गिदिर गिदिर मानसिफोरनि इन्ट्रेस्टिं आरो इनफ्लुएन्शियेल स्ट'रिफोरा आंनि जिबनावबो गोबां गोहोम खोख्लैदों आरो गोबांनि जिबनावबो गोहोम खोख्लैदों आरो आं सानो नोंथांमोननि जिबनावबो बेबायदि गिदिर गिदिर मानसिनि लाइफ हिस्ट्रिफोरा नोंथांमोननि जिबनावबो सोलायनाय लाबोगोन। एटलिस्ट माबा मोनसे गियान नोंथांमोननो लाबोनानै होफैगोन। थ' जों बिदिब्ला स्ट'रिखौ खोनासंगोनि। स्ट'रिया जाबाय एलबार्ट आइनस्टाइननि, जायनि मुंखौ बुहुमाव रावबो मानसिया सिनायै गैया। बिथाङा सासे बिराद गिदिर साइन्टिस्टमोन आरो बिथाङा मुंदांखा फिजिक्सनि मोनसे फर्मुला दिहुनदोंमोन बेनि थाखाय, जाय फर्मुलाया बिराद फेमास आरो बे फर्मुलाया जाबाय E=mc²। बेनि एक्सप्लेनेसनखौथ' आं होनाय नंलिया दा, साइन्सआव फरायनाय गथ'फोरा मिथिगौ, जास्ट बेखौनोल' मिथिनानै था बिराद गिदिर मोनसे फर्मुला इनभेनसन खालामदोंमोन बियो आरो बे फर्मुलाया जाबाय E=mc²। दाना जोङो गुबै बाथ्रासिम दावखोनोसै। बिथाङा सासे बिराद गिदिर साइन्टिस्टमोन, बुहुमावनो मिथिजानाय आरो बे हिसाबैनो बिखौ सानसेखालि बेलजियाम हादोरनि महारानिया बिखौ आलासि जानो लिंहरदोंमोन बा बिनि देशआव भिजिट खालामनो थाखाय लिंहरदोंमोन आरो थिग बेबायदिनो एलबार्ट आइनस्टाइना बेलजियामाव थांदोंमोन बे महारानिखौ लोगो हमनो। बियो थांबाय, केपिटेल सहैबाय, बेलजियामनि केपिटेला ब्रुसेलाव सहैबाय। ब्रुसेलाव थांनानै बियो ओंखारबाय, ट्रेननिफ्राय ओंखारबाय केपिटेल सिटियाव। ओंखारनानै आरो नायगिरनो टेक्सि भारा नागिरनानै बियो एसे गारियाव गाखोनानै बियो थंब्लेट रानिनि न' एड्रेसखौ सोंनानै रानिनि रेजिडेन्सियेल अफिससिम मोनहैबाय बियो। मोनहैनानै रानिजों नुजाहैबाय, आंनो माबाया एलबार्ट आइनस्टाइना आंनो नोंथाङा लिंहरनायखाय आं फैबाय। आरो बे समाव मानसिफोरखौ सिनाया, मुंखौल' खोनायो बोरैबा पेपारफोराव, मानो होनबा बे समाव इउटिउब फेसबुक माबा माबि ससियेल मिडिया गैयामोन नालाय मानसिफोरखौ थाब सिनाया आरो गोबाङानो सिनाया। बेनिखायनो मा जाबाय, रानिनो सिनाखि लाहैबाय जे आंनो एलबार्ट आइनस्टाइना आं मोनफैबाय, बिखौ जिरायनो होबाय। बेनिफ्राय महारानिया बुंबाय, "Oh, I'm very sorry, I haven't been able to offer you warm reception." दुखु फोरमायबाय, नोंथांखौ आङो मोजाङै रिसेपसन खालामनो हादिया, मानो होनबा आङो माखासे मानसिफोरखौ रिसेपसन खालामनो थाखाय बे ट्रेन स्टेशनाव दैथायहरदोंमोन, बिबार माला माबा माबि जिनिस लानानै नोंथांखौ रिसेपसन खालामनो हरदोंमोन। नाथाय मा जाखो, आंनि रिसेपसन खालामनो थांग्रा मानसिफ्रा रागा जोंबाय। महारानिया फन हरबाय सोरखौबा जाय माने दायित्व होदोंमोन, "आरे आलासिया सफैबाय अफिसाव, नोंथोर मा रिसेपसन खालामालासिनो बिदि आलासिखौ बिदि लंथं हेगारहरखो?" बिदि रागा जोंबाय, गासैखौबो नोंखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन रागा जोंहरबाय एलबार्ट आइनस्टाइननि सिगाङावनो। एलबार्ट आइनस्टाइना सोंबाय, "What happened? मा जाखो?" ओमफ्राय बुंबाय, "आं नोंथांखौ रिसेपसन खालामनो थाखाय मानसि दैथायहरदोंमोन, बिथांमोना नोंखौ रिसेपसन खालामदिया, बिसोरखौ सब माने माबा खालामजोबनोसै, सासपेन्ड खालामजोबनोसै।" ओमफ्राय एलबार्ट आइनस्टाइना बुंबाय आरो, "नङा, इट्स माइ फल्ट एक्चुवेलि, नङा बेयो आंनि गोरोन्थि एक्चुवेलि, मानो होनबा आंखौ बिसोर सिनि मोनदिया स्टेशनाव आरो आंबो माने सम मोनदिया आंखौ सिनायथिनि जेखौनो सिनायथि होना लानो, सोर मानसिफोरा अबाव दङ आंबो बारा ताल लाफ्लांदिया, इट्स माइ फल्ट, बेनिखायनो बिथांमोनखौ जेबो खालामनाङा, गोरोन्थिया आंनिसो", बे बुंबाय। ओमफ्राय बियो बिदिनो रायज्लायबाय थाबाय आरोखि। दानिया बाथ्राया मा, एसेबां गिदिर सासे मानसि, बुहुमनिनो सासे मुंदांखा साइन्टिस्ट, बियो माने बेलजियामाव सफैनाय लोगो लोगो, बेलजियामनि केपिटेल सफैनाय लोगो लोगो बे बिराद डेभेलपखौ बायनो हागौमोन। "Oh, I am the Albert Einstein, where is my car?" स' जेनेबा बियो केपिटेलाव सफैनाय लोगो लोगो बाय देरला खालामनो हागौमोन आरो, गावखौ जिहेतु रायजोनि कान्ट्रिनि सासे मानसियानो महारानियानो लिंहरदों आलासि जानाय हिसाबै, बे बाय सथ्रा पायत्रा खिथिनो हागौमोन जेनेबा, "आंनो एलबार्ट आइनस्टाइन, नोंथांमोनानो फैदों नामा? थौदो बिदिबा खारा बयाव दोङो, एसि खार ना माबा माबि ना", ओरै जेनेबा बाहाय देरला खालामनो हागौमोन बियो, जिहेतु कान्ट्रिनिनो सासे महारानिया बिखौ लिंहरदों। बिदि खालामनानै बियो वार्म रिसेपसन खालामनो फैग्रा मानसिफोरखौ लोगो हमनानै बियो थांनो हागौमोन आजादिनो, खिन्थु बियो सिम्पल मोनसे कार भारा हमनानै बियो डाइरेक्ट बा माबा मोनसे सिम्पल
रिक्सा माबा माबि सिम्पोल गारि लानानै बियो रानिनि एड्रेससिम थांदोंमोन। दाना बेयाव मिथिनो लागा बाथ्राया एसेबां गोदो सासे मानसिया एसेबां सिम्पोल हानायबा बियो बिराद सथा पायत्रा देर लाखिनो हागौमोन नाथाय बियो बेखौ खिथियासै आरो बियो महारानिनि सिगां बुंबावदोंसो दि इट्स माइ फल्ट डन्ट सस्पेन्ड देम बिसोरखौ सासपेन्ड खालामनाङा बे आंनि गोरोन्थि होननानैसो बुंबावदोंमोन बियो। दाना बाथ्रानिफ्राय बेखौनो जोङो रोंनांगोन मिथिनांगोन आरो गोसोआव लानांगोन नोङो जोंनि मानसिफ्रा माबा मोनसे साक्सेस जानायनि उनाव माबा मोनसे एचिभ खालामनायनि उनाव माबा मोनसे बिबान मोननायनि उनाव बिराद देरला सथ्रा पायत्रा जायो बिनि माथोआ सोलायो बिनि एटिटिउडआ सोलायो बिनि रायज्लायनाय स्टाइला सोलायो हादराव मानिबा नों प्रेसिडेन्ट जायोबानो हादराव मानिबा नों चेयारमेन जायोबानो चेयारमेन जाबानो नोंनि भइस नोंनि रायज्लायनाय स्टाइल नोंनि बुंनाय स्टाइल नोंनि थानाय स्टाइल नोंनि एटिटिउड गासिबो सोलायनो नागिरो। नोंथाङा फैदों नामा जिरायनो मोजां जिरायनो होआ माबा मोनसे EM MCLA मानिबा प्रेसिडेन्टखौनो हमबाय मानिबा चेयारमेनखौनो हमबाय गामि आफादनि प्रेसिडेन्टखौनो हमबाय बा सोरबाया मेट्रिकआव स्टेन्ड खालामबाय सोरबाया माबा मोनसे गिदिर साख्रि मोनबाय गासैखौबो इनक्लुड खालामना बुंदों आरोखि माबा मोनसे खायसेया गासैबो नङा खायसेया बिदि मुड सोलायो आरोखि मासे जनो मोनबाथाय बारा माथो होआ जिराय आगोल जिबायदि फ्रि फ्रेंक रायलायोमोन दा नंलिया आरो बिरग'आ फायद' जिराय ओरै आरो बिरग' फायदो जिराय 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 दे जिराय मा खबर इसा नंलिया थारमाने बिरग' फायदो जिराय ओरै आरो थारमाने नोंनि एटिटिउडआ सोलायबाय आरो ओंखायनो बुंदों बुहुमाव गोबां सोलोंनो गोनां बाथ्रा दङ गोबां रोंनो गोनां बाथ्रा दङ आरो नोंनिख्रुइ आंनिख्रुइ सोरनिबाख्रुइ गोबां एक्सपार्ट मानसि दङ आरो रावबो मानसिया बुहुमनि जायखिजाया बाथ्रानि सायाव एक्सपार्ट नंजोबा नों बबेबा मोनसेयाव एक्सपार्ट सोरबाया बबेबा मोनसेयाव एक्सपार्ट सोरबाया बबेबा मोनसे एक्सपार्ट सोरबाया बबेबा मोनसे एक्सपार्ट साफ्रोमबो गावबा गाव फिल्डआव मोनसे नङा मोनसे फिल्डआव एक्सपार्ट आं जेराव एक्सपार्ट नों बेयाव एक्सपार्ट नङाबो जानो हानाय आं जेराव एक्सपार्ट नङा नों आंखौ बेयाव बिराद एक्सपार्ट बेनिखायनो साफ्रोमबो माबा नङा माबा मोनसे खामानियाव एक्सपार्ट होमबा नोङो माखौ लानानै देरलाखिनो माखौ लानानै नों सथा एटिटिउड देखायनो नोङो एटिटिउड देखायनो लागा गैया आरो माखौ लानानै नों अहंकार देखायनो आरो जाय मानसिया अहंकार देखायो जाय मानसिया आङो बुहुत बाथ्रा रोंगौ होननानै सानो बियो आरो गोदान गोदान बाथ्रा सोलोंबाय थाया बियो जै बाथ्रा सोलोंबाय जै एचिभ खालामबाय बिनि उनाव बियो जेबो एचिभ खालामबावनो हालिया आरो बियो मानोना बियो अहंकार जाबाय देरला जाबाय आरो साननानै लाबाय आङो बहुत एक्सपार्ट जाबाय आं बहुत रोंखाबाय आङो बहुत साक्सेसफुल पार्सन जाखाबाय होनना जाय साननानै लायो बियो जिबनाव आरो जेबो गोदान बुस्थु सोलोंनो हालिया मिथिखानानै ला बेनिखायनो नोंथांमोना मालाबाबो माबा मोनसे एचिभ खालामनायनि उनाव माबा मोनसे बिबान मोननायनि उनाव अहंकार जानाङा अहंकारा मानसिखौ फोजोबस्राङो आरो अहंकारा मानसिखौ जाम्बा खालामो आरो अहंकारा मानसिजों गाज्रि मोनजानाय खालामो बेनिखायनो नोंथांमोना साक्सेसफुल जानायनि उनाव माबा बिबान मोननायनि उनाव साख्रि गिदिर मोननायनि उनाव मालाबाबो अहंकार देरला जानाङा मानसिफोरजों फ्रि फ्रेंक था मिलायनानै था अनसायनाय मोनगोन गोबां गियान आरजिबाय थानो हागोन जाम्बा जानाय नङा आरो बेनो मानसिनि जिबन आइनस्टाइन बायदि जानो नाजा आइनस्टाइना बुहुमनिनो सासे मुंदांखा बिगियान नाथाय एसेबां गोरलै आरो फ्रि फ्रेंक आरो एसेबां गावखौ फिसा साननानै लायो देरला साननानै लाया जेब्लानो देरला गोसोआ जाखांफैयो गोसोआव देरला खिथिनो थाखाय अब्लानो आइनस्टाइनखौ गोसोखां आइनस्टाइन बायदि नोरोम आखुनि जानो नाजा आइनस्टाइननि बायदि गिदिर गिदिर फर्मुला दिहुननो नाङा बिगियाननिजोंबो जानो नाङा अन्तत एटलिस्ट जोंनि समाजनि खामानि आरो समाजनि मानसिफोरजों गोरोबना थानो नाजा देरला सथ्रा पायत्रा अहंकार जानो नाङा Okay, bye bye. See you next.